खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। बिटिआरनि राजखान्थियाव हाग्रामाया आरो फैफिनला बुंदों प्रमद बर'। भारतनि टीमनि जानानै मेन स्ट्राइकाराव गेलेगोन क'क्राझारनि अपुर्न नार्जारिया। बिजनी बरबाजाराव लामा जाब्रबथायजों सासेनि जिउ खहा। बाक्सायाव मैनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। बिटिआरनि राजखान्थियाव हाग्रामा महिलारि आरो बिनि दोलोआ आरो माब्लाबाबो कामबेक जाला एबा फैफिनला। बे बाथ्राखौ बुंदों बिटिआरनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ। बिटिसिनि बारग' गाहाय आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि सोद्रोमाफोरा थांनाय माखासे साननिफ्रायनो लेन्थ्रियै बिटिआरनि दरब्रैबो जिल्लायावनो मेल मिटिं खुंना आथिखालनि बिटिआर सोरखार आरो इउपिपिएल दोलो आरो जर'खायै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि हेंथायै सावरायना गोख्रों अजदफोर होगासिनो दं। हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दैदेनगिरि सोद्रोमाफोरनि सावरायनाय आरो अजद होनायनि फिननाय होनानै बिटिआरनि राजखान्थियाव हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोआ कामबेक जाला होनना प्रमद बर'आ बुंदों। क'क्राझाराव समबारखालि प्रमद बर'आ खौरांगिरिनि सिगाङाव बुंनाय बादिब्ला राजखान्थिनि मुङाव राजखान्थि खालामब्लाल' जाया। एनडिएफनि बाथ्राया आलादा। हाग्रामाया बेलटिनि थाखायबो जेबो खामानि मावाखैमोन। बरंस एनडिएफखौबो फोजोबस्रांनोसो नाजादोंमोन। बेमाराव गोग्लैना थानाय दिन हाजिरा मावना जानाय एनडिएफफोरनि थाखाय हाग्रामाया मालाबा खौरां लाफेरदोंमोन नामा होननानैबो प्रमद बर'आ सोंथि सोंदों। साउथ एशिया फुटबल फेडारेशन U19 वमेन्स चेम्पियनशिप 2021 नि बादायलायनायाव बर'नि फुटबल गेलेगिरि सासे आइजोआ बाहागो लागोन। अदेबानि भारतनि टीमाव सायख'जादों। फोरमायनो नांगोन दि साउथ एशिया फुटबल फेडारेशन U19 वमेन्स चेम्पियनशिप 2021 नि बादायलायनायाव भारतनि गेलेगिरि हानजानि जानानै बाहागो लागोन बर'नि सासे जाखांफु आइजो गेलेगिरिया। मुङा बेनि अपुर्न नार्जारि। बियो बिटिआरनि सिङाव थानाय क'क्राझार जिल्ला बनरगाव खाग्राबारिनि। मोनथिनाय जायोदि खुंफुंजानो गोनां साउथ एशिया फुटबल फेडारेशन U19 वमेन्स चेम्पियनशिप 2021 नि गेलेनाय बादायलायनायाव भारतनि टीमनि जानानै मेन स्ट्राइकाराव गेलेनो खाबु मोनदों बर'नि आइजो गेलेगिरि अपुर्न नार्जारिया आरो गिबि खेबनि थाखाय बांलादेशनि थाखायाव गेलेनो थाखाय साखाफारा जानायखौ मोनथिनाय जादों। थारै बेखौबो फोरमायनो नांगोन दि बर'नि गेलेनाय हादाबनिफ्रायबो बेबादि गोजौ आथालाव गेलेहैनो मोननायजों लोगोसे मेन स्ट्राइकाराव गेलेनो खाबु मोननायखौ बर'नि गोबांसायानो बाख्नायदों आरो ससियेल मिडियानि गेजेरजोंबो आइजो गेलेगिरि अपुर्न नार्जारिनिसिम गाहाम हामलायनाय बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बर'नि आइजो गेलेगिरि अपुर्न नार्जारिनि बिमानि मुङा सती नार्जारि आरो बिफानि मुङा बिश्वजित नार्जारि होननानै मोनथिनाय जादों। चिरां जिल्लानि बिजनी बरबाजाराव मंगलबार खालि फुङाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा जादों। थैनाय सुबुंखौ बङाइगाव जिल्लानि सौरागुरि गामिनि थागिबि 27 बोसोर बैसोनि निरन्जय सरकार होननानै पुलिसआ सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला सौरागुरि गामिनिफ्राय बिजनी फस्लाबारियाव राजमिस्ट्रिनि खामानि मावनो गावनि पालसार बाइक AS 19B3321 जों थांबाय थानाय समावनो बांद्राय गोख्रै सालायलांनायनि जाहोनाव गाव हारसिङैनो लामा जिंनि मोब्लिब खुन्थियाव सौदावहैदोंमोन आरो जाहोनाव मिस्ट्रि निरन्जय सोरखारा जायगायावनो जिउ गोमादों। नोजोर होनो गोनांदि बे मोनसे लामायावनो समबारखालि खामारगुरियाव बल्लामगुरिनि नारायण नम दास मुंनि सासे बिजनी कलेजनि फरायसायाबो गाव हारसिङैनो मोब्लिब खुन्थियाजों सौदावनानै गोब्राबै जोखोम जादों आरो उननि समाव पेटागाव CSC निफ्राय फखरुद्दिन आली आहमेद बरपेटा मेडिकेल कलेजाव रिफार खालामनाय जादोंमोन।
बाक्सायाव हाग्रानि मैदेर आरो मुफुरनि उनाव बे खेबाव मैनि उदखार। मैनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बे जाथाया खोनानायाव फोथायथाव नङाब्लाबो बे जाथायानो बाक्सा जिल्लायाव मंगलबारखालि जादों। बाक्सानि जथिगाव गामियाव मानास हाग्रामानिफ्राय आदार नागिरना ओंखारबोनाय मासे मैनि गाग्लोबनायाव सासे बैसोगोरा सुबुङा जिउ गोमादों। मैनि गाग्लोबनायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 75 बोसोर बैसोनि बिरुसा कारिया होननानै सिनायथिदों। बे जाथाया ओनसोलाव बयखौबो गिखांहोदों। बबेखानि बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा जाथायसालियाव थांना खौरां लाहैयो आरो मैखौ ट्रेंकुलाइज खालामना मानास हाग्रामायाव गारहैफिननायनि लाहार फाहार खालामो। मख'नो गोनांदि बाक्सा जिल्लानि माखासे ओनसोलाव दासान्दि हाग्रानि जुनारनि उदखार सोलिगासिनो। मैदेर फालोखौ लाजेनना मुफुर, मै आरो गुबुन गुबुन जुनारफोराबो बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमना आरो मानास नेशनेल पार्कनि आफांनि माखासे ओनसोलाव उदखार खालामना थागिरि सुबुंफोरखौ सोमखिहोदों आरो गोजोन गैयै खालामगासिनो दं। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।